263 सा सुबुंनि केसा उइथड्र जाबाय 2018 केस आसामनि गेजेराव दंबावो बिनिबो उइथड्रल जानो थांगासिनो दङ किन्तु केसखौ जोङो मोननै बाहागोआव रानदों मोनसे हायेनास मोनसेया नन हायेनास नन हायेनास केसा मार्चनि गेजेरावनो फ्राय उइथड्र जाजोबनायनि सम्भाबना दङ बिनि खामानिया सोलिगासिनो दं मानसिफ्रा एसे अधर्ज जादों किन्तु स्क्रुटिनि खालामनायाथ' गोरलै नङा 6,000 मानसिखौ स्क्रुटिनि खालामनांगौ डिस्ट्रिक्ट हिसाबै ब्रेकआपखौ आं बावगारबाय केसनि माबाखौथ' खामानिखौथ' आंनो मावबाय दङ गासै जोंनाव 204टा केसनि गेजेराव बे 204टा केसजों इनभल्भ थानाय 263 सा सुबुंनि केसा उइथड्र जाबाय माखासे आरो सोलिगासिनो दंबावो 2018टा केस आसामनि गेजेराव दंबावो बिनिबो उइथड्रल जानो थांगासिनो दङ अरुणाचल नागालेण्डआव थानाय केसफ्राबो उइथड्र जानो थांगासिनो दं बेफोरनि खामानिया सोलिगासिनो किन्तु केसखौ जोङो मोननै बाहागोआव रानदों मोनसे हायेनास मोनसेया नन हायेनास नन हायेनास केसा मार्चनि गेजेरावनो फ्राय उइथड्र जाजोबनायनि सम्भाबना दङ बिनि खामानिया सोलिगासिनो दं रिहेबिलिटेसनाथ' सोलिगासिनो दङ फैगासिनो दङ इनभेस्टिगेसन स्क्रुटिनि जागासिनो दङ बेफोरबायदिनो पर्यायक्रमै जालांबाय थागोन मानसिफ्रा एसे अधर्ज जादों किन्तु स्क्रुटिनि खालामनायाथ' गोरलै नङा 6,000 मानसिखौ स्क्रुटिनि खालामनांगौ सोर जेनुइन नङा बेफोरखौथ' बासिनांगोन नालाय बेखौ लानानै एसे डिले जादों 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार